गिबियावनो आङो रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावग्रोदों। जोंहा सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि रौखाथि मायथाइ फालिथाय फोरबो लोगोसे 25थि बोसोरारि जथुम्मा बेयो 2025 मायथाइनि 8, 9 आरो 10 खालार सानथामनि हाबाफारिजों जोंनिनो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय माइनावस्रि सारिद्वार आनसलिकनि सिङाव थानाय माइनावस्रि सेन्टारनि ब्रह्म सेबाश्रमाव गाजा गोमजायै खुंनायनि लाहार फाहार लादोंमोन। दा फैयै फैयै बेयो जोंनि हांख्रायनाय रोखोमै जोंनि लुबैनाय रोखोमै जाखिनि आलासि लिंदोंमोन दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिनो गाहाय जोंनि फोसावगिरि मनरन्जन आफा लोगोसे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिनो फोसाव आफादनि सानसद नेहाथारि रबिराम ब्रह्म आफा आरो लोगोसे दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि बोसोनगिरि लोगोसे दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि नेहाथारि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिनो नेहाथारि आरो गुबुन गुबुन जोंनि हांख्रायनाय लेखा गासिबो आलासिफ्रा सफैनो हादों। दा बेवहाय जोङो धोरोमनि माखासे सावरायनां हाबाफारि लादोंमोन। दा बेनि लोगोजों लाइमोन बानजायनाय हाबाफारिबो लादोंमोन। दा बेवहायनो जोङो बे लाइमोन बानजायनाय हाबाफारियाव जोङो जोंनिनो मानगोनां दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिनो जा सासे गेदेमा अजित बर' बाबाखौ बे सेमिनाराव लेंहरनाय जादोंमोन। लोगोसे बे सेमिनाराव फैलाजे बरगयारी बे बाबाखौबो लेंहरनाय जादोंमोन। बे बाबामोननि फैनायनि जाफुंनायजों लोगोसे गोबां गाजा गोमजा बेवहाय बे ओनसोलनि सुबुंफ्राबो बाहागो लादों। लोगोसे बेवहाय सावरायनाया गोबां मोजां रोखोमै जाफुंलांदों। जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो लोगोसे गेवलां मेलावबो जोंनि हांख्रायनाय लेखा सफैजोबनो हादों। जोंनि लुबैनाय धोरोमारि आफादनि जाखिनि जोंनो गोनां दंमोन बेखौ सफैजोबनायनि गेजेरजों बेखौ जाफुंनाय जों मोनदों। बेखायनो गोजोननाय थाबाय।